आं मोनसे सुंद' सल' लाना फैदों आरोखि माने फिसाजो बिलाइनानै मटर साइकेल हरनो हायैयाव लन लानाय माने बोराय बुरैल' बिसोरहा बिहा फिसाजो सासेल' दंमोन दा बे फिसाजो सासेया हाबा जाहैबाय आरो हाबा जाहैनायाव बिहावा मटर साइकेल गंसे हरनो होननानै बुंदोंमोन आरो दा बोसोरनै जालांबाय फिसाजोखौ हरनानै हाबा जानाया मटर साइकेलखौथ' हरनो हायाखिसैना दाना मा खालामबाय बिजामादैया माने मटर साइकेल हरनो होननाया दिनैसिम बोसोरनै जाबाय आंनो मटर साइकेलखौनो हराखिसै होमब्ला आं बिनि फिसाजोखौ मा नांबावगौ आं बेखौ बुसि बुनानै होखारहरनोसै होननानै बिजामादैया दोखो दोखो बुनानै फिसाजोखौ होखारहरबाय आरो दाना होखारबाय नालाय गाबै फैबाय गाबै फैनानै बिमा बिफाखौ बुंफैबाय आफायै नै आं न'आव फैनांबाय आंखौ मटर साइकेल मोनैनि बुनानै होखारदों ओरै होननानै गाबनानै बुंफैबाय मटर साइकेल मोनलाङागौमानि हरागौमानि आं थांनो मोननाय नंला ओरै होनना गाबफैबाय आरो दाना एखेबारे बिमा बिफा बिराद सिन्था जाबाय हाबाब माजों हरनांगौ मटर साइकेल माजों हरनो हाबावनो ओरै होनबाय बिमाया बिफाया बुंबाय नंगौ आइ आंनो सानसेखालि बुंफुनांदोंमोन मटर साइकेल बायना हरगोन आं होननानै नाथाय बे दायाबो आंनि आं हराखैमोन मटर साइकेलखौ नाथाय दा माजों हरनो हरनायनिथ' जेबो राहा गैया आजिखालि मटर साइकेला 1 लाख गाहाम लायो 80,000 90,000 लायो अबे जायगायाव मोनबावनो बुरैजों थाखाखौ आरो बे फिसाजोआ मटर साइकेल मोनाब्लाथ' थांफिननो मोननाय नंला मा खालामबावनांगौ जाखो जाबाय आरो तखननाखि बुरैया बुंबाय जेरैबाबो राहा खालामनांगोन नङाबा फिसाजोआथ' बिजामादैखौ बोरै लोगो मोनहैफिननो जेरैबाबो खायदा खालामनांगोन ओरै होननानै बुंबाय आरो तखननाखि बिफाया बुंबाय नै बुरै जोङो आजिखालिथ' लन होयो बे लनखौनो जोङो 1 लाखसो लानानै मटर साइकेलखौ बायनानै हरनांगौ जाबाय ओरै होननानै बोराया बुंबाय आरोखि तखननाखि बुरैया बुंबाय नंगौ बोराय बिदिनो खालामनांसिगोन नङाबाथ' फिसाजोआ बिजामादैनाव थांनो मोननाय नंला माब्रै खालामबावनो होमब्ला बे लनखौनो लानांसिगोन ओरै होननानै लन लाबाय आरोखि बिसोरो लन लाबाय आरो 1 लाख लन लाबाय 1 लाख लन लानानै मटर साइकेल बायनानै बिजामादैनो हरबाय फिसाजोआबो थांफिननो मोनबाय आरो होमब्लाना एखेबारे बिसोरो बिसि फिसाय मटर साइकेलजों बाजार खालामलायबाय बेरायलायबाय शान्ति जाहैबाय आरो न'खरा दाना ओरैथ' लना हरनांगौना बुधबार बारायबा फैयो लना दाना माजों हरलायखो बिमा बिफाया लन लाना मटर साइकेल बायना हरबाय दाना लनखौ हरनोनो हाला दाना मा खालामबावलायखो बोराया बुंबाय आरोखि ओइ बुरै नोङो बिजामादै फिसाजोखौ आलासि जानो लेंहरदो दाउ बायनानै दोनदो लेंहरदो ओरै होननानै बुंबाय आरोखि तखननाखि बुरैया दे होमबालाय आङो ना बेदर बायखानोसै बिजामादैफोरखौ फिसाजोखौ लेंहरनोसै ओरै होननानै दा लेंहरबाय फन हरना लेंहरनानै दाना मा जाहैबाय बिजामादैबो फिसाजोबो मटर साइकेल मोननाय नालाय हाखु दाखु फैबाय आरो हाखु दाखु फैबाय नालाय बिहावा हाबाब जावैसा फैबाय फिसाजोआ फैबाय दे जावैसो दे लंपेन्ट गस्लाफ्रा खुदो दुगैना आथिं आखाइ सुनानै बेदरजों ओंखाम जादो ना लाबोदों बेदर लाबोदों ओरै जाबाय आरो बिजामादैया बुंबाय दे आफा जागोन होमब्ला आङो लंपेन्ट गस्ला खुनानै दुगैनानै ओंखामखौ जानोसै आफा ओरै जाबाय आरो औ दे खुदो दुगैदो जादो ओरै होननानै जेला बिजामादैया न'आव हाबनानै लंपेन्ट गस्ला खुनानै दुगैहैयो बे दुगैनाय समावनो बिहावा बिनि लंपेन्ट गस्लाखौ दांग्रोमनानै फाइनान्स होनो थाखाय फैसाखौ खावना लाबाय आरो बिहावा खावना लाबाय दाना बेजोंसो बिहावा फाइनान्स हरनो हाबाय आरो दाना बिजामादैया ओंखाम जाखां लोंखां फिसाजोजों बिजामादैजों मटर साइकेल गाखोनानै थांफिनबाय फैसाखौथ' नायलाङाखिसै दाना न'आव थांनानै
बिजामादैया सिन्था खालामबाय अबाव गबोखो गखोना माखो ना सोरबा लाखो ओरै सानबाय आरो दि जा जानानै थांबाय गोमाबाय नालाय जोब्बाय ओरै होननानै बेबायदि सानबाय आरो दाना बे बुधबार बारायाव हरनांगौ फाइनान्सखौ हरनो हालायबाय आरो दाना आरो फैबावलायबायना बुधबार फैबावबा हरनांगौ जालायबायना दाना मा खालामबाय बोराया हाब गाबोननोथ' बुधबार जाथारबाय बुरै मा खालामबावनांगौ जाखो फाइनान्सआ माजों हरबावनो दाना बुरैया बुंबाय मा खालामबावनो बोराय माजों हरबावनांगौ जाखो दे बिजामादैखौनो लिंहरबावदोलाय जाबाय आरो लिंहरबावदो बोरमा बेदर बायदों होननानै लिंहरबावदो जाबाय दाना बुरैया दे होमबालाय आङो लिंहरनोसै होननानै फन हरलायलायनानै लिंहरबाय फिसाजोखौ बिजामादैखौ आफा जावैसो फै आं बोरमा बेदर बायदों होननानै लिंहरलायबाय आरो दाना बिजामादैयाबो फिसाजोआबो मटर साइकेल दंखायो नालाय एखेबारे हाखु दाखु फैलायबाय आरो फैबाय नालाय बिदिनो एखेबारे मा खालामबाय बिहावा आरो बिदिनो बुंलायबाय दे आफा फैबाय दे लंपेन्ट गस्ला खुनानै दोनहैदो दुगैनानै ओंखामा जादो नोंखुनजोआ संखाबाय ओरै जाबाय आरो दे आफा दे ओरै होननानै दुगैहैबाय आरो खिन्थु बिजामादैया मोनसे सिन्था खालामबाय आंथ' लंपेन्ट गस्ला खुनानै दोनदों बै बारावबो फैसा गोमादों नाथाय दिनैबो गोमागोन नामा र' सोरबाफोर हाबो खोमा आं नायखोमागोन जाबाय आरोखि बिनि गोसोआव दुगैहोलां बेबायदि सानहोलां जाबाय आरो बियो दाना बिहावा मा खालामबाय साला जावायसोआथ' दुगैहैबाय आं बे समावनो हाबनांगौ जाबाय बिनि फैसाखौ आं बे समावनो खावबावनांगौ जाबाय ओरै होननानै बिहावा लासै हाबबाय आरो हाबनानै जेला बिजामादैनि गस्ला लंपेन्टखौ दांग्रोमबाय थायो बिजामादैया एसेयावनो सहैबाय आरो हाब आफा नों आंनि लंपेन्ट गस्लाखौ मा खालामदों आफा नों मानो बिदि खालामदों आफा ओरै जाबाय आरो हाब लंपेन्ट गस्लाखौथ' आं दांग्रोमदोंमोन आफा अबाफोरसो जिदों नामा होननानै नायदोंमोन आं मोनब्ला सुथेना हरगौमोन आं जाबाय आरो बिहावा बिदि होनबाय ओहो आफा नों निस्सय माबा मोनसे खावनो नागिरदों दाखालि बुधबाराव फैनायावबो आंना फैसा गोमालांदों आरो दिनैबो नों सिफि दांग्रोमदों नोंनो थार जाबाय आरो बिहावानो सिखाव जाबाय आरो तखननाखि नांलायबाय होमब्ला नों आं बेबायदि आंखौ लेंहरबाय थानानै फैसा खावोबा आं दिनैनिफ्राय नोंनि फिसाजोखौ लांला आंनाव थांनोबो मोनला नोंनि मटर साइकेलबो लाखिफिनदो आं लांला नोंनि फिसाजोखौ ओरै होनबाय आरो हाब जावायसो बिदि नङा मा खालामनो जावायसो नोंनो आं लन लानानै मटर साइकेल बायना हरदोंमोन दा बे लन लानानै मटर साइकेल बायना हरनायाव प्रत्येक बुधबाराव फाइनान्स हरनांगौ दा बे फाइनान्सखौ हरनो हायैयाव आङो नोंनि सिपिनिफ्राय खावै हरनाय जादों आरो जावायसो दा बेखायनो बुधबार बारायबा लेंहरनाय जायो जावायसो नोंगौ जेबो राहा गैयैयाव नोंनो खोथा होनायाव मटर साइकेल बायनो होननायाव हरनो हायैयाव लन लानानैसो हरदों आफा दा जोंहा जेबो राहा गैया नालाय बिनिखायनो नोंखौ लेंहरनानै नोंखौ दुगैनो थोननानै नों लंपेन्ट गस्ला खुबा नोंनिफ्राय फैसा खावनाय जादों आरोखि आफा नायदो नोङो गैथारैखौ नों मटर साइकेल बियोबा जोंथ' बे खायदा खालामनांगोन ना जाबाय आरो बिखुनजोआबो बुंबाय नंगौ आफा जोंनाव जेबो गैया आफा नोङो फिसाजोखौ होखारहरबाय नालाय जेबो उफाय गैयैयाव फाइनान्स लानानै बेबायदि मटर साइकेल बायना हरनांदों दा नोंहावाबो आंबो हरनो हाथारैखाय मा खालामनो नोंखौ लेंहरनानै नोंनि सिपिनिफ्राय खावैसो फाइनान्स सुख'गासिनो दं बेवलाय माथो दाय जाखो आफा ओरै होननानै बुंबाय तखननाखि बिजामादैया बुंबाय आरोखि नंगौ आयै आंनाबो भुल गैथारैखौ नुनानै मटर साइकेल दाय दाबि खालामनानै बिनाया दिनै नोंसोरबो हरनो हायैयाव फाइनान्स लाना हरबाय दा नोंसोर राहा गैयैयाव आंनि सिपिनिफ्राय खावनानै हरबाय दे आयै माथो खालामबावनो जाबाय फाइनान्सखौ सुख'नोसै आयै आंनो सुख'ना होनोसै मटर साइकेलखौ नोंसोर हरबाय जेला प्रत्येक बुधबारावनो आं हरसै ओरै होनबाय आरो बेबायदि सात जाला जादों आरो ओरैबायदि सात जाला जादों बिनिफ्रायसो फाइनान्सखौ बिजामादैया सुख'फिननांबाय आरो नायदो बिहाव बिखुनजोआ गैजायाब्ला उफाय गैयै खोथा दाननो हायैयाव बेबायदि खालामनानै हरनांदों रायजोफोर बे फाइनान्स लानायनि सुंद' सल' बेबायदिनोबो जादों खोमा अबावबा आरो जादोंबो जानो हागौ
बेखायनो आं बे सुंद' सल'खौ बानायनाय जादों गोरोन्थि जादोंब्ला निमाहा आं बेखायनो नोंथांमोननो खावलायहरबाय खुलुमहरबाय